हिनजावखौ नेनो फैनायाव दसे लाइट फैबाय जइन जादो दे ज'नो फैलायदो देखायनो दिनै लाइभनो नोंथांमोना आंनि हिनजावनि खामानिखौ सोंबाय थायोना मा जिनिसनि होननानै मा मोनो होननानै सोंबाय थायोना दिनै देखायगोन आरो आङो नोंथांमोना फैनो लाइभआव फैनानै लाइभआव देखायनो नाजानोसै आरो जइन जालायदो बयबो दासिमबो रावबो फैथ'वाखैना गासैबो दिनैहाय सिरिथार माथो औ सासे फैजेनबाय हेलौ हेलौ वेलकाम टु लाइभ स्ट्रिम हिनजावखौ नुफैदों आङो नैबेनि हिनजावनि खामानिया नैबावहाय नै हिनजावआ नैबे प्रासिन होननायाव मावो आरो नै मा मोनो बिसोरना बिदि मुरथि माबा माबि मोनो बेयाव मावो फैदां दसे बेलाय बेयावनो मा मोनो नै सिङाव नै मुरथि दङ बेनो आरो नै गोजौआव बे प्रासिनाव खामानि मावो प्रासिनावनो आंना दिनै थाब गबाय आरोना गाबोन फुङावबानो माबायाव थांनांगौ आंना गथ' सालायनानै माबा माल लायनो थांनांगौ गाबोनहाय थाबनो फुङावनो सोरांनानै सयथासोआवनो थांनांगौ आरो हिनजावा नाहरगासिनो थब्लानो देखायहरनो नै मिनिगासिनो नै सिङाव थानानै थाफै एसे नाहरनो थाङानो ओरै थाफैनो थिनबाय रावबो थाफैयानो हनै बेनो आरो नै बेयावनो मावो बेनो बे सिङावनो दङ खामानि मावगासिनो बेनो बेना नै दरखं मोखाङाव बिदि दाहाननि फैदों बेखौ गाबोन फुङाव थाब थांनांगौ नालाय नेनानै लांनोसै साइकेल बोराइजों दंखायो नैबे जोंनि साइकेल नै हिनजाव साइकेल बे हिनजाव साइकेलजोंनो सानैजों थाङो आरो फुङाव फैनाय समाव बिहा थाबायना फैबाय ओमफ्राय मोनाब्ला आं लाङो आरो गनाय टाइमाव सानैजों ज' थाङो 8:00 गगोन बेना दा 7:00 जाखाबाय 8:00बाथाय बेनाबो डिउटिया गगोन आरो डिउटि गबाथाय सानैजों ज' थांनोसै साइकेल बोराइजों दिनै माथो रावबो कमेन्ट खालामथाराखै कमेन्ट गाइडलाइन्सआनो बोरैबा जानानै दं नामा बे मावनायनियानो अनेक माबा ब्रान्स दं आरो बेनो माबा थोरसि लथानिबो ब्रान्स दं बासन बार्तननि बै आनजाना होननाय मोनसे दङ हनै नैबेनि माने आं जुम खालामना देखायनि नैबे आनजाना बे सुपार स्ट'राबो बिसिनिनो आरो बिसिनिनो ब्रान्स गासिबो बिसिनिनो ब्रान्स गोजा आरो ओमफ्राय नैबे सारि दखान मोनसे नैबे सारि दखानाबो बिसिनिनो गोलैयो दा हनै हिनजावा बे सिङाव दंगासिनो आरो बेयावनो मावो नालाय मिलायनि खाथियाव फैदों नै थाबायगासिनो खामानियानो गैया नै ओरैनो बेराय थानायल' आरो बेना कास्ट'मार फैयो नालाय बे कास्ट'मारखौ एटेन्ड खालामो आरो कास्ट'मार गैयाबाथ' ओरैनो जिरायनानै थाबाय थानांगौ दा खामानियालाय मोजां आरो बेबायदि कास्ट'मार फैबाल' नायनांगौ नालाय जोंनियाबो एखे बिदिनो कास्ट'मार फैबाल' नायनांगौ कास्ट'मार गैयाबा जिरायनानै थानांगौ बिदिनो आरो ओमफ्राय अब्लाबो बिसिना साबसिन आरो एसे टाइमिंखौ नायनानै टाइमिंआबो बिसोरना मोजां फुङाव 10:00आव फैनानै 8:00आव गलाङो ओमफ्राय जोंनिया ओरैजाय फुंनि 8:30 फैनांगौ 8:30 फैनानै माबायाव फैफिनबावनांगौ आरो 1:00आव गलांनानै आरो 4:00आव फैफिनबावो दा जोंनियाबो गनोसै टाइमा 7:15 जाबाय दा 7:15
नेबावनांगोन बे बुंथ'नानै नेनांगौ बेखौ जिरायनानै नेबाय थानोसै समाव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय दे आं नेबाय थानायाव कमेन्ट खालामदो दे नोंथांमोना माथो रावबो कमेन्ट गैथारा फिसा फिसौ कमेन्ट खालामहरलाबायदो कैसे हो आप लोग को कमेंट करते हैं कमेंट कर लो भाई लोग कमेंट नहीं करो यार आंखौल' रायज्लायहोबाय थानोसै नामा ओरैनो गाबोन फुङाव फैनांगौनो थाब गाबोन फुङाव थाब फैनांगौनो मोदोम माननाय जाफिनदों आंना मोदोम माननाया माने टमेट' जाबाथाय सिखारो आरो मैया टमेट' जालायबाय दिनै एसे मोदोम मानलुफिननाय जाफिनलायबाय आरो एसे बाहाय दंबाय बसुमतारी हिनजावा खामानियाव दङ आंबो खामानियावमोन ओमफ्राय आङो दा गबोबाय आरो गनानै आङो दा हिनजावखौ नेफैदों आरो दसे आंनिया माने गाबोन फुङावनो थाब थांनांगौमोन माबायाव टट' सालायनांगौलाय गाबोन फुङावनो बर लानानै माबा लायनो थांनांगौ आरो दा बेनिखायनो आंबो थाब थिनहरग्रोबाय गाबोन फुङाव फैनांगौखाय थाब फैनानै थिनबाय नालाय दा थाब फैबाय आं गाबोनहाय साइकेल लानोसै फुङावनो फैनोसै मालिकनि न'आव र' देखायगासिनो दं खामानि मावगासिनो बियो दै बैलावनो फिसा लोंहोदों नै बिलाइ नुवाखै मालाय दलद खामानि गैया बिलाइ हनै नुवाखै थाबायथिंलायबाय थायो बहा देनजारसो नै नुवाखै खामानि मावफ्लाबावबाय बेनो बेलाय मा नायदो नै बे खामानिखौ नायदो नै मा बुस्थु बियो नैबाव फरायदो नैखौ नै फरायनाय प्राचिन आर्ट क्राफ्ट ना मा होनो आर्ट क्राफ्ट बेनो आरो नै कास्ट'मारानो बिसिना बांसिन फैया आरो ओरैनो सानसे फैनानै ओरै दलद' थाफैनांगौ खामानि जोंनि बायदि इसिबां मानि जाया आरो जोंना अनेक कास्ट'मार जायो आरो दा नैबे बिसिना जानुवारियाव मोनसे फेस्टिभेल दङ जेरै जानुवारि जोंनाबो जानुवारि फैबाय बिदिनो एप्रिलफ्राव जोंनाबो ओजोंहाय फेस्टिभेल जायोना बेबायदिनो फेस्टिभेल दङ आरो मोनसे बिसिना बे समाव बिराद कास्ट'मार जागोन आरो जोंनिया गोदान कास्ट'मार जायो जिरायनो टाइम मोना आरो बे समाव दाथ' बारा कास्ट'मार जाया जोंनियावबो बिदिनो दा नर्मालखौ कास्ट'मार गैथ'आ ओरैनो फैनानै जोंबो जिरायफैनांगौ जायो फुङाव फैना हासिब सिबनांगौ जोंनिया हासिब सिबनांगौ ओमफ्रायो आइटेम फैयो दखाननिफोरखौ जुस खालामना दोननांगौ आरो सेटिं खालामनानै दोनजोबनांगौ बेबायदि बाखिखिनियाथ' ओरैनो थाबाय थानाय जायो जिरायनानै खामानिफ्रालाय मोजाङालाय ओमफ्राय सेलारिफोरखौ मोजां मोनोबाथ' मोजां आरो सेलारिखौनो बिराद खम बेनिखायनो बाबाय लाइट गैला माथो खोमसि जाबाय लाइट गैला आवाजखौ माबायदि खोनादों खोनादों माने खोमसिलै लाइट गैया नै गय बिफां बारि दाखालि बे नैबे आं जिरायनाय जायगायाव मैगं फानजोबोमोन मैगं फाननायाव बोखारो ओरैजोंबो दंमोन बिदि बे साइडजों ओरै मैगं दखान गोजामोन आरो बेजों गारि सालायनोनो लामा गैयामोन बेजोंहाय दाबो नै सानै साथाम ओरै फानगासिनो दं फुङाव फानहोआ हर जाबा फानफैयो आरो
बिदि बेलासि टाइम माने 8टा 9टा सोरबाथाय 7टानिफ्राय सुरु खालामो बिसोरबो फानफैफिनो लामायानो बन्द जाबाय माने थाबायनोनो जायगा गैलामोन आरो दा टाइमबो जाया माला गबावगोन जाखो जिरायनानै थानोबो बायो माथो ड्रेसा आंना मोजां ना स्कुलाव हाबग्रानि बेरायनो ड्रेसा क्लियारेन्स स्कुलनि ड्रेस लायबावसो लंपेन्टआबो गोसोमजों स्कुल ड्रेसनि स्टुडेन्ट बायदि नुयो स्कुलाव हाबजेननायनो मा जाबावगोन जाखो थाबैनो जि लानानै थावा मोजां जाजोबबायमोन जालायबाय ओंख्रियाबो दाम गोसाना बे टमेट' बेफोरखौनो आलुफोरखौनो जायाबा उफाय गैया जाबाबो ओमफ्राय बायो आरो जाना होलाय उफाय जालायबाय एसेयावनो सुरु जाफिनलायबाय मोदोमानो दिनैथ' दैबो गैबावासो मोना जों सानसे जानाय जादों दैयानो गैया दिनै थांनानै ओंखाम संनानैनो मोनजानाय नंला दिनै मा जाबावगोन जाखोथाय रुमानो माबा सानसे दै सानसे गैया जोंना लानो खोमसि आरोना बेखौ जिरायनानै थाबोनांगौरा लामा नुलिसो जाजोब्बाय माथो बोरै जाखोमादों रावबो कमेन्टखौनो हरथारासै कमेन्ट हरलायलायदो एसे कमेन्ट हराबाथाय मोजां मोनलायलाङा बोरै जाखो खोमसि जालांबाय ने खोमसि जालांबाय नै लाइट गैयिखायनो खालामदो दे माथो कमेन्ट खालामनो बायो नोंसोरलाय कमेन्टल' नेनानै थानोसै रावबो कमेन्ट हरा माथो कमेन्टफ्रानो डाउन जालांबाय रावबो गैखायानो कास्टमारानो ओरैनो दल' थाबाय थायो बे उन्दुनोसो ओंखारबाय थांनानै उन्दुनो मोनसिगौमोन बेखौ नेनानै लांनांगौ गैयाबा नेनानै लांनांगौ जायो बेखौबो हारसिंबो थांनो हाया हारसिं माने थांनो गियो ओरैनो थाबायलांनो बायो मा जागोन बेखौनो बेखौ बे जानो दिनैहाय मा जागोनथाय गावसो मिथिगौ दा गावनावसो सोंनांसिगोन मा संनानै जाहोयो दै गैया मा गैयानो दैया गैखाया आरो थोबसेबो बाल्थिंखौनो खालि फैबाबो फैया ओरैनोखौनो मोजां मोनासै आं दैयानो सानसे फैयो सानसे फैया खस्थ' दा दैनि थाखायनो कमेन्ट हरलायलायदो संजना अरे हेलो हेलो संजना हाय हाय बहानि संजना वारिया मोजां ना खबरा बहानि मोनलाय संजना वारि मोजां दा खबरा जोंनि बर'फ्रा लाइभआव एसे खम फैयोदां दिनै आरो फैब्लाबो सोरबाफोरा माने कमेन्टखौ खालामा आरो ओरैनो थाङो नायनानै कमेन्ट खालामा रावबो
लाइकखौ खालामनो बावबाय थायोलै बे भिडिअखौ खावब्ला नायनानै लाइक खालामनो बावो ओमफ्राय मा होनो कमेन्टफोरखौ खालामनो बावो मोजां मोनोब्ला बेयो गोरिबखौबो एसे गोरिबनि भिडिअखौबो लाइकफोरखौबो शेयार खालामना होनांगौ नैबे गोरिबखौ नुनानै इगनर खालामनानै दाथां आरो एसे कमेन्टफोर खालामथां मोजां मोनोब्ला मोजांफोर मोनोबा कमेन्ट खालामलांदो गाज्रि मोनोबाथ' डिसलाइकफोरखौनो खालामनानै थां आरोना जेबो आपत्ति गैया आं बेनोसो बाबाय रायखुला माला गबावगोन जाखो बेनोसो ओंखारलायबाय आंहा लांनिन माने लांनिन बबे लाङिनमोनलाय लांगिन खोनानाय मोनदों ओमफ्राय ड्रिस्टिकआ मा जायो नोंसिनालाय ड्रिस्टिकआ मा ड्रिस्टिक गोलैयो लाइट फैफिनगोन मा ड्रिस्टिक गोलैयोमोनलाय लांनिन खोनानाय मोनदों बे लांनिन कार्बि आंलं लांनिन मोजाङानो बिराद गोजाननिफ्राय नायदों होनबा ना कार्बि आंलंनिफ्रायसो नायदों थेंक इउ दै बिराद गोजाननिफ्राय नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच जोंनि चेनेलखौ सापर्ट खालामनायनि थाखाय जों इसिबां माने मोजां भिडिअ हगारनो हाया आरो ना मानो होनोबा बेरायनाय टाइम गैया खामानि मावनाय ओरैनो रुमफ्रावनो जाबा दाजा भिडिअ खालामनाय बा लाइभ फैनाय बेफोरनोसै जेबो भिडिअ खालामनो चान्स गैया बेरायनायनि चान्स गैया नालाय स्टुडेन्टबो आं हारसिंल' सुटि मोनो हिनजावा सुटि मोना ओंखायनो जों बेरायनायनिबो भिडिअफोर लाबोनो हाया आरो सानो साननायफ्रालाय माब्लाबाफोर लोगोफोरजों ज' माबानानै लोगोसे जाया माथो बिदिनो जोंनि चेनेलखौ सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय इगनर खालामनानै थानो नाङा आरोना जोंनि भिडिअफोरखौ नुयोब्ला नायनानै थांब्लानो जाबाय आरो हायोबा फिसानो शेयार खालामना होबानो जाबाय जोंनि चेनेला माने सिगांनि बायदि दाना भिउ जाला आरो खमायलांबाय दंसो हनै 10K साबसक्राइबार थांबाय आरो गोबां मानसिफ्रानो माने साबसक्राइबल' खालामा आरो नटिफिकेसनफोरखौ अन खालामो आरो हायोबा नटिफिकेसनफोरखौ अन खालामनानै ला जायफ्रा नटिफिकेसन खालामना लायो बेफोरनाव भिडिअआ थाङो आरो जोंनिया बै जायफोर मानसिया साबसक्राइब खालामनानै नटिफिकेसनखौ थाङा आरो बांसिन मा जायो बे सर्ट भिडिअ नायग्राफोरनाव जेनेबा जोङो एखमबा ब्लग भिडिअ हगारो एखमबा सर्ट भिडिअ हगारोना बे सर्ट भिडिअनि साबसक्राइबारफोरा मा जायो माबाखौ बेल आइकनखौ अन खालामलाङा आरो अननानै सर्ट भिडिअफोरखौबो नायोब्ला माबा खालामलांनांगौ साबसक्राइबार खालामनाय समाव होद आया सैमायालाय अरगोन खोमा बेलाय खारलाबायो होद गैयालै सैमाफोरजों दाख्लैबो अरजानोसै नङा सैमाजों एकदम बिराद गिसि सैमाजों बारसिन जाखांबाय अरदोंमोन अरनाया ओमफ्राय हाथाया हाबाखै आरो बोरैबा लंपेन्ट गाननायखाय हास्लाबासै बोरैबा आरो ओरैबायदि खाथिं बोरैबा दा मा खालामदों हिनजावखौ नेदों नै हिनजावानो दाबो दिन्थिब्राय गवाखैना हिनजावखौ नेगासिनो
हनै बेयाव खामानि मावो नालाय आंना गबोबो गोरबाय नालाय बेखौनो नेदों आरो आं दाना हिनजावखौ नेगासिनो आं अपना पाना दे बोरै जाथोंबाथ' कमेन्टआनो सिरि जाथारदों बयबो कमेन्ट खालामनांगौ कमेन्ट खालामबासो बिराद मोजां मोनो आरोना लाइभफ्राव रायज्लायनो गावस्रा जेबो सोंहरा नोंसोर सोंहरबासो जों रायज्लायनो मोजां मोनो आरो ओमफ्राय हारसिं रायज्लायबाय थानो बायो नोंसोर सोंहरबासो सोंहरनायनि रिप्लाइखौ हरनो हायो आरोना लाइभआव फैनाया सोंनाय फिन्नाय फैनायनि थाखायसो लाइभआव फैयो नालाय नोंसोर मा सोंनो जों बेखौसो फिन होनो फैयो नालाय लाइभआव बेनिखायनो सोंनाय फिन्नायफोरखौ हरलायनांगौ आरो सोंहरलायनांगौ सोरनिबा माबा जालायबाय ना बम गावगासिनो जाखोदा माला गबावनो गबावाखै कमेन्टआनो गैथारा माथो कमेन्ट खालामदों फैनाय जाथारबाय माथो कमेन्टआनो गैया र' आं माबा लिरनोसै yes no दे जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला येस नो हरबानो जाबाय आरो येस येस हरदो नायनो मोजां मोनाब्ला नो हरबानो जाबाय आरो नायनो मोजां मोनोब्ला येसआव थुनानै हरबानो जाबाय दैयानो मोजां नङा ना मा जाखो दैनि थाखायनो गाज्रि जाबाय लामा मोदोमनाय दाबो 7:30 बोरै जाबावनो जाथ'वा टाइमालाय कमेन्टफोरखौबो रावबो नाया माथो येस सोरबा येस हरबाय दे मोजां बिदिब्लालाय सोरबा सासे जों भिडिअखौ नायनो मोजां मोनो बेनिखायनो येस हरबाय थेंक इउ स' माच येस हरनायनि थाखाय रावबो गैथ'थारला माथो लासै सिरि जालांजोबबाय साब्रै नायनानै दंगासिनो साब्रैयाबो कमेन्ट खालामाखै आरो आंटी ले अंकल आंटी बाय वाटर
आंटी अल्वा आंटी ಮನೆ ಹೋಗಿದ್ದಾರಾ? मैगंसो लाबोबाय नै दाना आंनि खाथियाव मैगंसो होफैबाय नै मैगं दखानसो मा जायोनो मैगङा जेबो गैयानो मैद्रु दं आरो मैद्रु मैला मा होनो मैथा दङ दुन्दिया दङ लेम्बु माबा दङ लेबु दङ नै लेबुआ गथा गथा नैबे नै आं गोसोथोनाया नैबे नै गसंना दंगासिनो नाहरा बेबो नाहरा बैबो नाहरा हनै हा गथ'फैबाय खावब्लेब्ले नाहरगासिनो रागा जोंबावदों दा बे गैयाबाबो बिराद रागा जोङो आं नेनानै थाफैबाथाय आंखौ बिराद रागा जोङो बे नै आं नेनानै थाफैदोंना ओंखायनो रागा जोंगासिनो बेनिखायनो नाहरा ओंखायनो आंबो नैबेखौसो नायगासिनो नैबेखौसो नायबाय थादों आङो आं नेनानै थाफैबाथाय रागा जोंबाय थायो नेयालासिनो ब्लडसो थांसै आं एबारनिफ्राय जै आं नेफैबाय माबा नेनानै थाफैनायनि दावरावसो जायो रागा जोङो बियो बेनिखायनो एबाराव नेला आं बेखौ मालाय गाव हारसिं थाबायनानै थांगोन बोरै जाखो माथो कमेन्टआनो गैथारा रावनिबो कमेन्ट फरायनो लुगैबा ओमफ्राय माथो कमेन्टखौनो मोना 1 घन्टासिम थाबाय थागोन आं नेबाय थागोन हिनजावफोरनि खांजासिम लाइकखौबो दोनबाय थागोन रायलायबाय थागोन ओंखायनो कमेन्टखौ थाब थाब खालामबानो जाबाय दे थाब कमेन्ट हरदो आंबो फिननायखौ हरबाय थानोसै नोंथांमोन हरनाय लोगो लोगो आंबो कमेन्ट माबाखौ हरबाय थागोन आरोना नोंथांमोन कमेन्ट खालामनायजों आंबो रिप्लाइखौ हरबाय थानोसै लोगो कमेन्टल' हरफैबाय थादों रायज्लायनो बाबाय थाबाय थानोसै लामानि मानसिफोरखौ नाहरबाय थादों ओरै लामानि मानसिफोर फैनायखौ नाहरबाय थादो दे नैबाव सारि दङ नै सारि इन्डार काट सारि दखान 20% डिसकाउन्ट ओमफ्राय सारि बायनोबा बावफैनि ओमफ्राय बेयाव फैयोब्ला नैबेखौ नायखानो बे दखाननि नामखौ नुब्लानो नैबे प्रासिमखौ नायो आरो बाव फैयोब्ला ओरै फैबाय बायोब्ला जयानगर साइडआव फैबाय बायोब्ला बेखौल' नायबानो जाबाय बेखौ नायब्लानो बाव फैनानै बे प्रासिमखौ नुबाय होनबाथाय जोंखौ बावनो दं होननानै सानना लादो आरो வீட்டில் அங்கே இருக்கிறாங்களா மகேஷ் बेखौथ' रावबो लाइकबो होआ ओमफ्राय कमेन्टबो खालामा बोरै जाखो सोरहा मा ओंख्रि जाखो खिथालायहरदो दे नारजि अमाफोर संदों नामा सोरनाबा अनला ओंख्रिफोर संदों नामा खिथाहरदो अनला ओंख्रि आंनि एकदम मा होनो फेभरिट मा होनो बे आरो नारजि अमा ओमफ्राय अनला बेफोर ओंख्रिफोरखौ
இன்னைக்கு மார்க்கெட்ல 30 ரூபாய். இங்க மார்க்கெட்ல 30 ரூபாய். கோவனை கேட்டு பாரு. Jadi narjo mas kumbai. Try ulang kri kumbai. Ini friend ni lo bukan boleh kya. Everybody jai ada narjo. Man bada. Ulang kri. Kita yang kau mita. Birat ketemu. Ki mau yang kau mita jalan ini para jabu dulu man layana. बेनिफ्राय सुरु जानानै दा हजोंहाय न'आव बिराद दिनखौ जाबाय दाना फैनानै सिथरसो जालाबायफैबाय ನೀನು ಎಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಿದ್ಯಾ ಆಂಟಿ ಊರು ಬಿಎನ್ ಶ್ರೀಕಂಠ್ ಅಲ್ಲಿ ಶ್ರೀಕಂಠಯ್ಯ ಎಷ್ಟು ಕೊಡ್ತಾರೆ 12,000 ಎಲ್ಲರೂ ಎಷ್ಟು ಗಂಟೆಗೆ ಒಂದು 8 ಗಂಟೆ ಬೆಳಿಗ್ಗೆ 8 ಬಂದು ಬೆಳಿಗ್ಗೆ 8 ಓಪನ್ ಮತ್ತು 1 ಕ್ಲೋಸ್ ತಿರ್ಗಾ ನಾವು 4 ತಿರ್ಗಾ ಬರಬೇಕು ಈಗ ಕ್ಲೋಸ್ ಮಾಡೋದು 9 ಕ್ಲೋಸಾ ನೀವು ಬಂದ್ಬಿಟ್ಟಿದೆ ಬೇಡ ನನಗೆ ನಾಳೆ ಬೆಳಗ್ಗೆ ಕೆಲಸ ಇದೆ ಅಂತೆ ಅಲ್ಲಿ ಮನೆಗೆ ಕೆಲಸ ಇದೆ ಫೋಟೋ ತೊಗೊಂಡು ಹೋಗ್ಬೇಕು ಕಟಿಂಗ್ ಕುಬ್ರಿ ಈಗ ಮಾಡಬೇಕು ಅಲ್ವಾ ಫೆಸ್ಟಿವಲ್ ಇದೆ ಅಲ್ವಾ ಇಲ್ಲಿ ಹಬ್ಬ ಇದೆ ಹಬ್ಬಕ್ಕೆ ಇದು ಕಟಿಂಗ್ ಕುಬ್ರಿ ಕೊಡ್ತಾರೆ ಅಲ್ಲಿ ಕೊಡೋದು ಇದೆ ಅದು ತರಬೇಕು ಅಷ್ಟೇ ನೀವು ಹೋಗಿ ತರಬೇಕು ಅವ್ರ ಮನೆಗೆ ಅವ್ರ ಮನೆಗೆ ತಂದು ಕೊಡ್ಬೇಕು ಸೈಕಲ್ ತಂದಿದ್ಯಾ ಗಾಡಿ ಇಲ್ಲ ಈಗ ನಾನು ಬೆಳಗ್ಗೆ ತೊಗೊಂಡು ಹೋಗ್ಬೇಕು ಅಷ್ಟೇ ಬೆಳಗ್ಗೆ ಹೋಗಿ ಅವ್ರ ಮನೆಗೆ ಹೋಗಿ ತಗೊಂಡು ಹೋಗ್ಬೇಕು ಗಾಡಿ ತಗೊಂಡು ಎಲ್ಲಿ ಮನೆ ಜೆ ಪಿ ನಗರನ ಅಲ್ಲಿ 9 ಬ್ಲಾಕ್ ಜಯನಗರ 5 ಬ್ಲಾಕ್ ಜಯನಗರ ಅಲ್ಲಿ ಪೆಟ್ರೋಲ್ ಪಂಪ್ ನೋಡಿದ್ರ ನೀವು ಎಲ್ಲಿ ಈ ಟೌನ್ ಪೆಟ್ರೋಲ್ ಪಂಪಿಂದ ಸ್ವಲ್ಪ ಮುಂದೆ ಹೋಗ್ಬಿಡು ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲಿಂದ ಒಂದು 5 ನಿಮಿಷ ಅದೇನೇ ಅದು ಬರಲ್ವೇ ಅದು 9 ಬ್ಲಾಕ್ ಬರಲ್ವೇ 9 ಬ್ಲಾಕ್ 40 ಬ್ಲಾಕ್ ಬರುತ್ತೆ ಗಾಡಿ ತಗೊಂಡ್ರು ಅಲ್ಲಿ ಹೋಗ್ಬೇಕು beri jago mandera obo gila ba pai lanci nama rawo gila dahai pipsi ne nasi da live kudun nasi sudah obo kuning kalam iwagi adiga marbeka chapati tinnala ನಾವು ಬೇರೆ ರೈಸ್ ಅನ್ನ ಬರೀ ಅನ್ನ ತಿನ್ನೋದು ಅಷ್ಟೇ ಮತ್ತೆ ಚಪಾತಿ ತಿನ್ನೋರ್ತಾರೆ ನೀವು ಬಿಹಾರಿ ಇವರು ತಿನ್ನೋದು ಬಿಹಾರಿ ನೀವು ನಾವು ಅಸ್ಸಾಮಿ ಅದಕ್ಕೆ ನಾವು ತಿನ್ನೋದು ಇಲ್ಲ ಏನು ಗಟ್ಟಿ ಬರುತ್ತೆ ಕಣೋ ಮೈ ಗಟ್ಟಿ ಬರುತ್ತದೆ ಅಷ್ಟೇ ಅವ್ರಿಗೆ ಎಷ್ಟು ಕೊಡ್ತಾರೆ ಅವ್ರಿಗೆ 10,000 10 ಒಂದು 12 ನಿನ್ಗೆ 12 22 ಆಗತ್ತದ ಆಗಲ್ಲ ಬೇರೆ ಕಡೆ ನೋಡಬೇಕು ನಾನು ಬೇರೆ ಕೆಲಸ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಸಿಕ್ತು ಅಲ್ಲಿ ಹೋಗಬೇಕು ಜನವರಿ ಇಲ್ಲಂದ್ರೆ ಫೆಬ್ರವರಿಗೆ ಹೋಗಬೇಕು ಅಲ್ಲಿ ನೋಡ್ತೀನಿ ಇಲ್ಲಿ ಅಮ್ಮ ಚೆನ್ನಾಗಿ ನೋಡ್ತಾರೆ ಅವನು ಯಪ್ಪ ₹1 ಬಿಚ್ಚಲ್ಲ ₹1 ಬೇಕು ಅಂತಾರೆ ₹1 ಕೊಡಲ್ಲ ಅಂದರೆ ಟೈಮು ಕೊಡಲ್ಲ ಹಂಗೆ ಹೌದು ₹1 ಕೊಡಲ್ಲ ಆ ಅಮ್ಮ ಬೇಕಾದ್ರೆ ಒಂದು ₹10 ತಗೊಂಡು ಟೀ ಕುಡಿಕೋ ಅಂತ ಕೊಟ್ಬಿಡ್ತಾರೆ ಮೇಡಮ್ ಇದ್ರೆ ಸಾಕು ನಮಗೆ ಮೇಡಮ್ ಬಂದರೆ ನಮಗೆ ಖುಷಿಯಾಗಿ ಬರುತ್ತೆ ಈ ಬಂದರೆ ನಮಗೆ ಖುಷಿ ಇಲ್ಲ ದಿನ ಆಗಲಿ ಜಗಳ ಮಾಡಬೇಕು ಜಗಳ ಇಲ್ಲ ಅಂದರೆ ಇಲ್ಲ ಕೆಲಸನೂ ಇಲ್ಲ ಏನಪ್ಪ ಏನು ಮಾಡೋದಪ್ಪ ಸ್ವಲ್ಪ ದಿನ ತಡ್ಕೋಬೇಕು ಏನೋ ಸ್ವಲ್ಪ ಕಷ್ಟಪಡಬೇಕು ಮದುವೆಯಾಗಿ ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಆಗಿದೆ ನಿಮಗೆ ಒಂದು 4 ವರ್ಷ ಆಗಿದೆ ಮತ್ತು ಮಗು ಇಲ್ಲ ಮಗು ಇದ್ರು ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಆಗಿ ಹೋಯಿತು ಸತ್ತೋಯ್ತು ಒಂದು ಎಷ್ಟು ತಿಂಗಳೇ ಆಗಿದೆ ಈಗ
1 ತಿಂಗಳೇ ಆಗಿದೆ ಅಷ್ಟೇ. 2 ತಿಂಗಳಾಗಿದೆ. 3 ತಿಂಗಳೇ ಆಗಿದೆ. ಹಾಂ, ಎಷ್ಟು ಏನು ವಯಸ್ಸು ಏನು ಅದಕ್ಕೆ? ಈಗ 23 24 ವಯಸ್ಸು. ಹೌದಾ? ನಿನಗೆ? ನಮಗೆ 77. 27. ನೋಡಕ್ಕೆ ಚಿಕ್ಕ ಹುಡುಗಿ ಥರನೇ ಕಾಣಿಸುತ್ತಲ್ಲ. ಕಾಣಿಸೋದು ಅದೇ, ಕಾಣಿಸೋದು ಅದೇ ಥರ ಕಾಣಿಸ್ತಾರೆ. ಚಿಕ್ಕ ಹುಡುಗಿ ಥರನೇ ಕಾಣಿಸುತ್ತೆ. जोंखौ सोंदों आरो मा हाबा जानानै बेसे गोबाव जाखो सोंबाय थादों। जों मैगं लांबाय थायो नालाय बेसे गोबाव जाखो होननानै बेखौनो खिथादों। गोरलै दंना गैयामोन होननानै खिथाबाय आरो ना बिदि जादों खिथाबाय। बेसे बोसोर जाखो हाबा जानानै होननानै खिथादों आरो। हाबा जानानै 4 बोसोरानो जागुलायबायना जों। 4 बोसोर जाबाय, गोरलैबो सासे मोनबायमोन, थेवबो मालाय सेख'नानै लांफिनबाय। बेखौनो खिथादों आरो आंखौ। उफाय गैया, गाज्रि मोनो आरो ना गोसोफ्रावसो एकदम गोसोआव नांनाय मोनो सोरबाफोर सोंबाथाय बोरै खिथानो सानो। उफाय गैया, ओमफ्राय खिथानांगौ जायोना। कमेन्टखौनो रावबो हरा माथो दे, कमेन्ट हरदो दे, कमेन्टखौनो रावबो हरथारा माथो नै। आंल' रायज्लायबाय थाबाय थेव थेवनो, रावनिबो कमेन्ट नुवासै आं मोनसेबो। बाय लानोसै नामा ने दाहाय। नै बेनाबो क्ल'ज टाइम माने बेनाबो डिउटिया गसिगोन आरो बिनि डिउटि गबाथाय थांसिगोन जों। बाय लाथ'लायनोसै नामा ने दाहाय रुमाव थांनानै जों लाइभ भिडिअखौ नेनानै थाबाय थाबानो जाबाय। 9थासोआव जोङो सुरु खालामफिनगोन। 9थासोआव जोंनि लाइभआव जइन जाफिनबायानो जाबाय आरो। दा 10 मिनिटनि थाखाय बाय।